दै जाबल' गायदों मोरै ज्राम ज्राम गबाय थादों राइडआव थांसै राइडआव अनलि 3630 Okay guys, good morning and welcome back to the channel. Oमफ्राय दा जों नायनो हागोन मा जायगायाव दोङो नैखि सासे लोगो दोङो आरो ना आंजो ओमफ्राय कि डमिनार दोङो 400 नायनो हागोन निउ ओमफ्राय कि आंनि बाइक ओमफ्राय कि एक्जरनि हेलमेट आंनि ओमफ्राय नैखिबो एक्जरनि 299 4 मान्थ जाबाय आरो ना नैबे डमिनारा ओमफ्राय आंखौ दा टेस्ट ड्राइभबो लागोन बरियासे ओमफ्राय आंहा मा प्रब्लेम आरो ना नै मेगना मायबा जादों आंनाखि मोदै ज्राम ज्राम गबाय थादों एकदमबारे हरावबो उन्दुनो हायाखै एकदमबारे फुङाव मेखिजोबना थादों ओमफ्राय आरो मोनसे प्रब्लेमा जाहैबाय मा नै एडाप्टारानो गाज्रि जाबाय आरो ना आंना फार्स्टआव सानदोंमोन आं माइखौ गाज्रि जादों होननानै ओमफ्राय दा एडाप्टारानो हाममारा आरो ना एडाप्टारानो थांमारबाय 4,500 थाखा थांबाय आरो ना ओरैनो ओमफ्राय दा जोङो मोनसे खामानियाव थांनो नागिरदों आरो ना मुसलपुराव बिथाङा मायबा लगायनो गावनि बाइकआव दा मा लगायगोन बेखौथ' मिथिया आङो जा थांनासो मिथिगोन स' दा जा थांनानै बरायसे देखायगोन नोंसोरनो स' भिडिअखौ नायलांबाय था आरो ना स' लेट्स गो गाइस लेट्स गो स' गाइस दा थांबाय थानि बरायसे आं बारा मटर लग लालायला दे माने माइ गाहामा ना ओंखायनो आं बारा मटर लग लालायला स्पिडाव थांसै जों बरायसे ओमफ्राय जा डाइरेक्ट मोनै खानानै भिडिअ बानायनोसै आरो ना आङो स' लेट्स गो गाइस दा जों माबायाव फैबाय आरो ना नै रेसार्सआव कि बरिया बरिया हेलमेट कालेक्सन फैनानै फैयो नै बारा गैया देसुन नामा नामा दङ नै गोदान फैनाय खोमा नै मोनसेयानो एक्जरनि बाय मोजां नुदों आरो ना इखौ स' नैखि बिथाङा नै राइडिं जेकेट बायनो नागिरदो लादो राइडार मानसि फाय सब मोनजोबो आरो ना हेलमेट नांगौ हुइल कभार नांगौ गारिनि जिखि जाया एक्सेसरिज एगजसानो जा ओमफ्राय राइडिं जेकेटानो जा सब मोनजोबो आरो ना ओमफ्राय इयाव गारि फाहामोबो गेरेज बायसा आरो ना इयो स' गोबाङानो मिथिखागौ खाथि खालानिफोरा ओमफ्राय गोजाननिफोरा मिथियाबो जानो हानाय स' रेसार्स होनना बुङो आरो ना नैबेनि गेरेजनि नामखौ जों दा माने हुइल कभार लगायनो नागिरदों आरो ना हुइल कभार उनाव लगायगोन आरो ना हाफसो लगायगोन मोननै लगाया जोङो सिंगल लगायगोन जायखिजाया नैखि बिथाङा राइडार जाबाय आरो ना नै है बरिया समायदो बालांदो नंगो बेसेबां स्लायबाय आं बायनांसिगोनलै आङो अके माबा सानदो सेक्सि ना वाह हेलमेट गाननानै लोगोसे राइडार होनदो ना राइडआव थांसै आङो एबार राइडआव थांसै राइडआव सेक्सि किड नुयो माथो ना यो माबा सानदो मोजां ग्रुप जादों ना होनदो एसे फिसा जादों माबा फिसाद्राय जादों फिसाखौथ' गाननांगो बक्सिं नैबेनि प्राइसआ माने 5,000 आरो ना ओमफ्राय ओरैनो लाथारबाथाय बाय बांला डिसकाउन्ट मोनगोन आरो ना ओमफ्राय दा नर्मेल दामखौ 5,000 होनना बुंदों आरो ना स' दानो लाथ'वा राइडआव गोजानाव थांबा लागोन आं एबार अके गाइस ओमफ्राय दा नैबे हुइल कभारखौ लगायनो नागिरदों आरो ना डमिनारावबो लगायगोन ओमफ्राय आंनियाव आं लगायामोन खिन्थु माने नैबे माने मोननै जरानि लाबाथाय एसे डिसकाउन्टआव मोनो आरो ना ओंखायनो दा जरानि लाबाय ओइ बिथांना फैसाया एसे खम दोङो बिथांना फैसाया एसे खम दोङो ओंखायनो जरानि लाना होबाय आंबो जरासे लाना होबाय आं लगायामोन डमिनाराव जरासे ओमफ्राय आंनियाव जरासे लगायनोसै आरो ना स' लुक्सखौ माबायसा नुयो आरो खै थाखा लानाय इखौ आङो दायो बरियासे खोन्थागोन स' नायलांबाय था आरो ना गाइस लेट्स गो डमिनाराव लगायगोन बरियासे नै ओमफ्राय कि एफसे दाबो लगायगोन आरो ना इजानै इजाबो लगायदो नै बरियानो फाइनेल लुकखौ खिथिगोन आं दा माबायसा नुयो राइडार आं लगायामोन आरो ना नै बिथाङा दा ब्रा लगायनो थारनायखाय लगायबाय आङो बोरै राइडार होनायनि अके गाइस थ' फाइनेलि आं दा डमिनार 400खौ सलायबाय आरो ना नै गारिया बुहुत स्मुथ आरो ना बुहुत हेभि खिन्थु बाइकआ हुइल कभारखौथ' लगायबायानो ओमफ्राय ग्राफिक्सबो लगायदोंमोन माने हुइल कभाराव नाम लिरदोंमोन आरो ना इयो डमिनार स' लगायबाय बरासे ओमफ्राय दा थांबाय थानोसै दा लामा ससेयाव लाखिनानै बरासे देखायगोन आङो मा लगायदों माबायसा नुखो लुकखौ बरासे देखायगोन आरो ना आङो
बैयाव जानिफ्राय फैबाय आरोना जों मुसलनिफ्राय बरायासै हुइल कभार इनिफ्राय हुइल कभाराव नामबो लिरना लाना फैबाय ओमफ्राय दा नै लामा ससेयाव लाखिदो जों बरायासै ओमफ्राय मा लगायखो लुकखौ माबायसा नुखो देखायना आं बरायासै नायना लागासिनो स' गाइस नै आरोना डमिनार 400 नि लुकखौ नायना लानै स' हुइल कभारखौ दारना इनिया माने नैफोरखौ बख'वाखैना ओमफ्राय तेल लाइटि बख'वाखै ओंखाय बारा हेभि नुवाखै आरोना खिन्थु लगायदो आरोना हाफसो लगायदो ओमफ्राय प्राइसआ बेसेबां लानाय खोन्थागासिनो आङो ओमफ्राय लुकखौ बेसेबां होनदों ओमफ्राय एफजेडआवबो लगायदो आरोना एफजेडआव माबायसा नुदों खिथिनि आङो नायनै गाइस नै वाव नै बरिया लगायदो आरोना एफजेडआवबो आं लगायनो गोसो गैयामोन थेवबाबो माने डाबल लाबाथाय एसे डिसकाउन्टआव मोनो ओंखाय डाबल लाबाय आरोना मोनसेसो लगायखागोमोन ना ओमफ्राय माने आङो तेल लाइटिबो लगायना लाना फैदो आरोना नै नायनो हागोन बरियासै आंना नाम्बार प्लेटआनो गाखोना लांबाय नै लायजा ओमफ्राय बरियासै तेल लाइटि लगायबाय आङो ओमफ्राय नायनो हागोन आरोना बाखि लुकखौ बेसेबां नुदों नै स्टक गोजा दङ एखौ बख'थ'वाखै आयनाखौल'सो बख'दोयो आयनाखौल' बख'बाय ओमफ्राय नैखि नै 08 लिरना लादो जा ओमफ्राय हुइल कभार लगायबाय आरोना ओमफ्राय 1000 फ्लेसार लगायदो बाखि लुकखौ नायना B6 मडेल आरोना डमिनार ओमफ्राय दानि खनसे टेस्ट राइड लानाय नायदोंमोन आङो बाइकआ बुहुत स्मुथ आरोना गाइस बाइकनि रानिंखौ नायनो हागोन बेसेबां जाखो अनलि 3630ल' जाबाय नै 3630ल' नै स' बाइक लाबोनाया गोबावानो जाखायो आरोना एकदम ब्रेन्ड निउ आरोना बाइकआ मालिकआ इभेन्ट आरोना बाइकआलाय हेभि बरिया लानो हागोन खिन्थु गोजान राइड खालामनोबा एसे माबा जागोन आरोना माइलेजआ बुहुत डाउन बुहुत खम होयो माइलेजआ साउन्डआ माबायसा खोनासंना लागासिनो रेन्जार गथारना बरिया थ' गाइस दा थांबाय थानोसै ओके गाइस डमिनार सालायनानै एकदमबारे नै आंनि निजा बाइकखौ एकदमबारे बोरैबा नांदो आरोना नैखौ बुहुत रेजें आंनि बाइकआ ओमफ्राय डमिनारा बुहुत हेभि स' नैखौ बुहुत रेजें मोनदो ओमफ्राय नैबे बाइकआवबो हुइल कभार लगायदों आं बरियासै ओमफ्राय तेल लाइटिबो लगायदो हुइल कभारनि दामा मोनसेयाव 300 लायो आरोना हाबा ओमफ्राय फुला 600 लायो खोमा मोनसेयावनो स' जोङो माबासो लगायदो हाफसो लगायदो आरोना जोङो ओंखाय जोंना माबायानो गबाय मोननैदो 500 लादो आरोना जोंना उनाव लगायदो गंनैयावबो आं लगायामोन खिन्थु माने मोननै लाबाथाय माबायाव मोनना डिसकाउन्टआव मोनना ओंखायनो लाबाय बरियासै बाखि नायनो हागोन गाइस नै माने जोंनि लामाखौ हाखोदो आरोना हाखोनानै एकदमबारे माबा जोंना दङ बोरैबा जाजोबना दङ लामाया ट्रेक्टरजों हाखोदो एकदमबारे ओमफ्राय गोजोआखै आरोना बाला जाजोबना दङ लामाया ओमफ्राय गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन बरियासैनो थ' जाय बिथांमोना चेनेलाव गोदान बरियासै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोरनो बरियासै शेयार खालामना होबानो जाबाय साबस्क्राइब खालामखानायबा थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन गाइस थ' न' मोनबाय नै आङो जोंहा न' मोनबाय आरोना स' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन गाइस थ' बाय बाय टाटा गुड नाइट This is our home guys टेम्पु गंसे दं आरोना जोंनि न'आव नै नोंथांमोनाथ' मिथिखायोआनो गोबाङानो सुखानोसै आं गारिखौ बरियासैनो